हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि डिजे क्रिएशन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आङो रुमाव हारसिंबो आरो लोगोफ्राबो न'आव थांजोबदों। बहाय मा खालामगोन मा खालामा साननानै आङो नोंथांमोनजों एसे रायलायनो लुगैदों बा एसे फोरमायहरनो लुगैदों। दिनै आं सावरायगोन माने मानसिया जौ लोङोब्ला मा मा खहा जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायहरगोन। नोंथांमोना अननानै खोनासं, बियो नंगौना नङा नोंथांमोननि सायाव नोंथांमोना जाज खालामनो हागोन। मानसिया जौ लोंनानै माबायदि जायो बिनिखौ खोन्थानो आं। जाय मानसिया जौखौ सानफ्रामबो बाहाया, गोबावजों खनसेल' बाहायो, बिनि थाखाय जौआ जेबो गाज्रि खालामा। जेरै मासाव खनसे बबेबा समाव सोरनिबा पार्टी बा माबा मोनसे जादों, बेफ्राव गोबावजों खनसे लोंनाया मानसिनिखौ जेबो खहा खालामा। नाथाय जाय जौखौ सानफ्रामबो बाहायग्रा एबा थाबैनो जौ लोंबाय थाग्रा बा सानफ्रामबो बाहायग्रा, बिसोरनि थाखाय मा खहा जानो हागौ आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थानो सानदों। नोंथांमोना अननानै खोनासं। गिबियावनो जाहैबाय जोंहा मोनब्रै खहा जायो। मानसिया जौ लोङोब्ला मोनब्रै खहा जायो। फार्स्ट खहायानो जाबाय नाम्बार 1, माने 1 नाम्बारनि खहायानो जाहैबाय रांनि खहा जायो। जेब्ला मानसिया सानफ्रामबो जौ लोंबाय थाग्रा, बियो 1 नाम्बारावनो बिहा थाखा फैसा खुरबाय थागोन। बहानिफ्राय मोनगोन बेलाय थाखा फैसाखौ सानफ्रामबो लोंनो? आदसा नों साख्रि मावो बा माबा मोनसे मावो, नों मोननो हागौ फैसाखौ सानफ्रामबो लोंनो। बेवहाय मा नोंहा फैसाया खुरगोन ना बेजों माबा मोनसे खामानि मावनो हागौमोन नोङो? बे मोनसे थांबाय। दानिया नाम्बार 2आ जाहैबाय नोंनि देहानि खहा जायो। नों जौ लोङोबा मा जायो? नोंनि देहाया गाज्रि जायो। आं गोबावजों खनसे लोंग्राखौ बुङाखै दे। सानफ्रामबो जुदि जाय बाहायो बिनि देहाया गाज्रि जागोन। नाम्बार 1आव मामोन? थाखा फैसा एबा रांखावरिया नोंहा मा जौ बायबाय थानानै खहा जायो। सेकेन्डआव जाहैबाय नोंनि देहा। नोंनि देहाया गाज्रि जागोन। लासै लासै नोंनि देहाया गेरेबलांगोन। नों सेंग्राब्ला, नोंथां जौ लोंग्राया नों सेंग्राब्ला नोंखौ जेबो खालामथ'नो हानाय नङा। जेब्ला नों बोरायगोन ना, अब्लासो नाख्रेबलांगोन। नोंनि बैसोआ जेब्ला एसे बाग्लायहैहांगोन, अब्ला नों जौ लोंनायाबो बारा जागोन आरो नोंनि देहाया गाज्रिसिन जागोन। आरो थार्ड नाम्बारा जाहैबाय मा जायो? नोंनि खामानि दामानि खहा। नों साख्रि मावबालाय मा जानो? फैसा मोनबाय थाबालाय मा जानो? नोंनि डिउटिखौ नों मोजां मावहैनो हानाय नङा। नोंहा माबा मोनसे खामानि मावनांगौमोन, बेखौ नों मोजां मावनो हानाय नङा। नों स्टुडेन्ट लाइफआव जौ लोंग्राबा आं फरायबावनांगौमोन, माबावनांगौमोन, नों फरायनाया नोंना बिराद थालांगोन। सोरबा साख्रि मावग्राब्रा, जेनेबा मास्टार मानसिबा बियो मोजां स्टुडेन्टखौ फोरोंनो हानाय नङा। सोरबा अफिसाव थांग्रा मानसिबा बे अफिसाव मोजां रोखोमै खामानिखौ मावनो हानाय नङा। थार्ड नाम्बाराव मा जाखो? नोंहा खामानि दामानि खहा जायो। दानिया फैदों मा लास्टआव मा जायो? नोंथांमोनहा सानदों नामा लास्टआव मा खहा जायो? बुंनो हागोन ना नोंथांमोन? फार्स्टआव मा जाखो? रांनि खहा। सेकेन्डआव मा जाखो? नोंनि देहानि खहा। थार्डआव मा जाखो? नोंनि खामानि दामानिनि खहा। बिनि उनाव नोंथाङा लास्टआवनो जाहैबाय जेब्ला नों जौ लोङै लोङै बारा जाथारबाय, फाग्ला बायदि जाबाय नोङो। हाजार नों मोजां मानसिमोन, नों ब्रिलियानमोन, लेखा गोरोंमोन, बयजोंबो मानिजानायमोन, लास्टआव नोंहा 4 नाम्बाराव मा खहा जागोन? मान सनमान खहा जागोन। नोंथांमोना बांद्राय जुदि जौ लोंग्रा जायोबा नोंनि मान सनमाना गाज्रि जागोन। नोंखौ रावबो गैन' खालामनाय नङा। नों जौ लोंनानै गोदाव सोराव बखिलाबायग्राबो जाहैनो हागौ। लास्टआव जौ फाग्लासोलै गावबा जौ फाग्ला उमुक ओरैबायदि जानो हागौ। नोंनि राव, नोंनि मोजां बोसोन होनायखौ रावबो लानाय नङा। नों जौ लोङालासिनो नोङो मालाबा बबेबा फांसन स्टेज बा बबेबा मोनसे मिटिंफ्राव थांनानै गसंनानै मोजां मोजां राव बुंबाबो गावबा जौ लोंखायो, जौ फाग्लासो, बेबायदि सानगोन। स' लोगोफोर, बेखायनो मा, जौ लोङोब्ला नोंथांमोना सानै हयै लों आरो गोबावजों खनसे लों आरो जौजों बांद्राय एडिक्टेड जानो नाङा। जाय मानसिया सानफ्रामबो जौ लोङो बिनि थाखायसो बुंदों दै आङो। नोंथांमोना जौ लोंनाया मानो गाज्रि होननानै नोंथांमोना कमेन्ट होयोबा बे नोंथांमोननि खोथासै। दा नोंथांमोना आंनि बुंनाया माबायदि जादों? मोजां जादोंबा लाइक खालामदो। बेनोसै। नोंथांमोना आंखौ दिनैनिफ्राय नुबाय थासिगोन। आं बांद्राय मोखांखौ दिन्थिनो लाजियोमोन आं बिरादनो, नाथाय उफाय गैया, मा खालामनो, नोंथांमोननोबो खोन्थानांगोन नङा होमबा? नोंथांमोनजों आं नुजाबाय थासिगोन। नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ लाइक खालाम, साबसक्राइब खालामोबा नोंथांमोननि गोसो खालामोबा खालामना ला। गोजोन्थों, खुलुमबाय नोंथांमोन।